बिबानाव सायख'जाबाय। बर' माहारि फरायसा आफादनि रायजोफोर बनजिल मनजित बसुमतारी बिथांखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। मिरु बनसुनि गाहाय आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथाङा दिनै गुवाहाटी नोगोरमानि कामरुप मेट्र'आवबो बनसु आफादखौ आबुङै दाफुंनानै लाबाय। बे आफाद दाफुंनायाव मिरु बनसुनि गाहाय आफादगिरि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाहैदोंमोन। दा बे समावनो मिरु बनसुनि गाहाय आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथाङा बनजित मनजिल बसुमतारी बिथांखौहाय गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। नोंथांमोना नायनानै लालाय। मैयानि जितु बनसुनि जोनोम सान फालिनायावहाय दाबनै जायगायाव बनसुनि जोनोम सानखौ फालिनाय नुदों आरो बेहायनो बनजित मनजिल बिथांनि बनसुनि हानजाया बिथांमोना बनसुनि आरोबाव सोरबा गोदान बेबायदि हानजा खुलिदों बा बिथोन होदों बायदिसिना मावनो थाखाय बिथांमोनखौ खानानै हमनानै दोनहोनाय बायदि बाथ्रा खोनानो मोनदों। बेनि फारसे सारा मा होयो? बिथांनि जिनाखि स्टेटमेन्ट होनाय मैयानि स्टेटमेन्टखौ लानानै जों एसे जों सावरायदों। एक्चुअली बिथाङा दिनैहाय फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै बनसुआव दङमोन। जों बिथांखौ साबायखर जों बावो। बिथाङा दिनै जोबोद खस्थ' खालामनानै दिनै बनसुखौ मोजां मोनसे थासारि बा मोजां लामायाव लाबोनानै फैनो हादों। बेनिखायनो जों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बिथां बनजित मनजिल बसुमतारी फाउन्डार प्रेसिडेन्टखौ जों हामबाय होनो। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो मैयानि बिथांनि खुगानिफ्राय जिनाखि स्टेटमेन्ट ओंखारनाय बियो एसे मानिजाथावै स्टेटमेन्ट जादों। जा बिथांखौ जों खावलायो जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदि मिनिंलेस मोनसे स्टेटमेन्टखौ जाहाथे ओंखारहोआ आरो मोनसे समाज गोग्गो मोनसे समाजाव गोग्गो मोनसे फरायसा आफादखौ मोनसे गुबुंले मोनसे जाहाथे सृष्टि खालामो सेस्था खालामा। आं बेखौ खावलायो। मानो होनना बुङोबा जाति सिबिनायनि जातिखौ फोथांना लाखिनायनि जातिनि हा हुखौ फोथांना लाखिनायनि बयहाबो राइट्स दं आरो बयहाबो मोन्थाय दङ। दा बिनिखायनो जों सानोदि जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसेल' आरो मोनसेयानो थागोन आरो जोंनि जिनाखि देरसिन सिमां जोंनि माखासे NDFB बिथांमोन सेक्रिफाइस खालामलांनाय जोंनि हारिनि थाखाय माखासे BLT सेक्रिफाइस खालामलांनाय जोंनि हारिनि थाखाय NLFB बिथांमोन दिनै सेक्रिफाइस खालामनो हानाय बिथांमोननि जिनाखि फोरोंनाय आइडिय'लजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो माखासे मार्टियार्स बिथांमोना दिनैहाय मुंख्लं जालांबाय। जेनेबा जाबाय बिमा बिफाफ्राबो दिनैहाय थैनांगौ जाना फैबाय। सोरबा बिमाफ्रा दिनै फिसा गोमालांबाय। गोबां बिमाफ्रा जोबोर महिलाफ्रा दिनै रेप जानांबाय। बिथांमोननि जिनाखि सान्थौफोरखौ जों ओरैनो जों हगार हरनो हाया। बिनिखायनो जों बयहाबो जों साफ्रोम बर' फिसाफ्रा जोंहा मोन्थाय दं हारिखौ फोथांना लाखिनायनि। थेंक इउ सार। जाय बिथांमोना दिनैहाय बर'लेण्ड रायजोखौ सोरजिनायाव जाय बिथांमोना दिनैहाय दोनथ'नांगौ जानानै फैदों बिथांमोननि गिलिर बिबानखौ जों दिनै बानदों जों रुजुनदों। जों बिथांमोनजों जों रावनोबो जों चेलेन्ज खालामनो जों थाङाखै। जोंहा हारि सिबिनायनि बड'लेण्ड सोरजिनायनि जोंहा मोन्थाय दङ। जोंनि मोन्थायखौ रावबो सिंनो हाया। जोंहा राइट्स दङ। बेनिखायनो आङो खावलायदों दिनैनि नैबे स्टेजनि गेजेरजों जोंखौ जोंनि हारि सिबिनाय राव हारिमु दालांनाय जोंनि जौगालांनाय जोंनि दाब दाब जायगायाव जोंनि रावखौ जोङो फोसावनाय जोंनि कालचारखौ फोसावनायाव रावबो जाहाथे होबथाया। जोंहा independent rights दं because India is a democratic country. दा आङो खावलायदों दाबो गुवाहाटी बायदि नोगोराव दिनै नोंथांमोना दिनै बनसु हिसाबै मोनसे गिलिर बिबानखौ लाबाय। बे बिबान लानायाव नोंथांमोना गोबां जेंना सफैनो हागौ। जानो हागौ दानिफ्रायनो जेंना सफैजेनखाबाय। दा बेफोरबायदि जेंनाखौ रुजुननांगोन। बेफोरबायदि जेंनाखौ सोरखिनांगोन। प्रब्लेमा जेरावबो दंखायोखा but without problem you cannot grow. प्रब्लेम जुदि फेस जानो रोङाबा नोङो ग्र' जानो रोंनाय नङा। नोङो जौगानो रोंनाय नङा। Once you manage to solve the problem then you will realize that you have done a great job. अब्ला नोङो बुजिनांगोन yes I have done something in my life. जों साफ्रोमबो जोहोलावजोफ्रा जोंना दानो सम दङ। You have the best time to learn. You can try to get the best skill. बेनो समा सोलोंनांगौ समा रोंनांगौ समा बेनो
after your completion of your graduations, you can choose. नों politics आवबो थांनो गोसो जायोबा नों थांनोबो हागोन नों सासे दैदेनगिरि जानो लुबैला नों दै जानो हागोन नों डक्टर जानो लुबैदोंब्ला प्लास carry on engineer जानो लुबैदों carry on why not जों सासे इन्डियायाव सानसे समाव प्राइम मिनिस्टारखौबो जों लाहैनो गोनां जागोन इन्डियानि प्राइम मिनिस्टार इन्डियानि understand आं दाख्लैबो होनदों आं मैयाबो होनदों माखासे दाब दाब जायगायाव जोंनि जिनाखि बर'नि रावमोन बे रावाखौ सोलायलांनो हमदों नाथाय बर' माहारि आरो फरायसा आफादा बेखौ जों आरोबाव बर' रावजों लाबोफिननो जों सेस्था खालामनांगोन बेनिखायनो आङो खावलायो बेफोर गासैखौबो जोङो जुदि आबुङाव जुदि मावफुंलांनो जुदि गोसो दङब्ला we don't have time जोंहा टाइम गैया जोंहा सम गैया जों दानिफ्रायनो जों मावख्रुबनांगोन जों जुजिनांगोन अब्लासो जोङो जोंनि ultimate goalखौ जों मोनहैनो हागोन with this very short speech आङो गोलाव सम लानो सानाखिसै बे सुंद' बिबुंथिखौ दोननानै बयनोबो दिनैनि जेनाखि बिबान लानो थांग्रा बिथांमोन साफ्रोमखौबो आङो बेस्ट विशेस होयो आरो बिथांमोननिसिम अल द बेस्ट होनायजों लोगोसे आङो दिनैनि बिबुंथिखौ आंनि एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बर' माहारिनि आबौ हाबाफोरखौ मावलांगोन जायनि थाखाय आं बिबानाव सायख'जाबाय बर' माहारि फरायसा आफादनि थिखानाय नेमखान्थि जासे बर' सुबुंफोरनि जानानै आं बर' हारिनि थाखाय जेब्लाबो साबसिननिफ्राय हामसिन जौगानाय हाबा मावलांनो नाजागोन आरो आफादखौ जौगाहोलांगोन जाय बर' हारिनि बुहुमाव थांनानै थाथों गोजोन्थों नोंथांनि फोथायजाथाव नोंथांनि मुंखौ लिरनानै हरबानो जाबाय गोजोन्थों